बिफायालाय माथो दाबोसिम न'आव फैनोनो मिथियासै ना दुकानाव कास्टमार भिर जाथारदों ना माथो दुकानाव मानसिया भिर जाथारदोंबाथ' हारसिं खम जारला जाथारदों बियो ना मानसिनो जाग्रा होनो ना फैसा नाजावनो ना मानसिनो फैसा रिटार्न खालामफिनो खम डिस्टार्ब जादों बेयो आंखौबो थिनहरबाय आं दालाय थांगोन ना थांला जाखो थांनोबो एसां गोजान थांनो बालायलाङो माथो थाब थाब थुथुब सान हाबैनि सिगां फैबानो जाथारो न'आव एसां गोजान लामा आरो फैसानि खोथायाबा नंगौना नंमारामोन बहा दोनदों बहा थादों नागिरनानै हायरान नागिरनानैनो मोनासै आङो ए नै रायखांनाय लोगो लोगो सफैबाय माथो नोंखौसो लामा नायना दंमोन आङो आंखौलाय मानो लामा नायबाय थानांगौ जाखो मा गोमासारि गिदों ना माथो बिदि नङाहाय बिफा नै बिफा ओमफ्राय नों फैसाखौलाय बहा दोनमारामोन माथो आं नागिरजोब्बाय गुटे रुम मोनाखैनो माथो फैसायालाय नंगौना नंमारा ना नों बहाबा दोनफ्लांबायदोंदां गोसोआव खांलाय बिफा मा फैसामोनलाय हो मानि मा फैसा आया नों गावनो बुंदों माथो बिसनायाव आं 3,000 फैसा दोनफ्लांदों होननाया बे फैसाखौ बुंदों आङो बहा दोनमारदों नागिरनानैनो मोनासै आङो जाम्बिया थगायनायखौनो नंमारगौ सानदों बियो मा नाखौ थगायदोंसो बिदिब्ला औब्रा जाम्बि आं नोंखौ थगायनायालाय आंनावलाय माने फैसा थालाबायनांगौ इसेबां बुरजा फैसा आयै मानसिखौ बेबायदि गोथां थगायो नामा मालाबा थगायनानैबो मोजां मोनोब्रा हिनजावफोरखौ बेनिखायनो थगायदोंलै सोरांस्रि ओइ देहा मानसिखौ थगायनायनिबो सम दङ थगायनायनिबो मोनसे लिमिट दङ दे बुंखादों आङो ओरैनो फिसाजोखौसो आङो दाय हमनानै बुसोबाय आयै अन्थाव बाथाव गथ'खौहाय बेसेरा गथ'आ नङा होनबायबायदोंमोन थोस बिदि जायो मानसिया मा फिसाजोखौ बुबाय फिसाजोखौलाय मानो बुखो बेफोर गासिबो नोंनि थाखायनो जादों मिथिगौना बिफा बेबायदि जायो मानसिया बेबायदि थगायो दाय गैयै फिसाजोखौ ओरैनो आखाइ होफेरा एसेबां बुबाय आङो आयै फिसाखौ बिफा बेबायदि आखलखौ गारनो बुंखादों आङो जेनेबा आं नोंखौ थगायबायानो दे नों न'आव नायफैबायानो फोथायनानै ओमफ्राय फैसाखौ मोनाखै फिसाजोखौलाय मा खि जानायनि बुनांगौ हो फिसाजोखौ मा खि जानायनि बुनांगौ नोङो मा खि जानायनिसो खोथा बुंहरो नोंलाय मा खि जानो थाखौ थगायनांगौ हो मा खि जानांगौ थगायनांगौ नोङो आं थगायदों होनबानो नों बुनांगौ नामा नों नंगौ बायदि बुंबाय नालाय आंहाबो फोथायबाय फैनानै नायफैबाय बिसिनियाव फैसाया गैया सानबाय आं फिसाजोखौ खावना लांदों बेनिखायनो फिसाजोखौ बुबाय आरो बेफोर गासिबो नोंनि गोरोन्थिनि थाखाय जादों बिफा मिथिखा खुगाया गोरा जादों हो खुगाया गोरा खुगाजों नांलायनो रोंदों खावला बिसिजोबो आं मिथिखा हो खुगाखौ बिसिजोबो आं मिथिखा बिसि बिसि माथो बिसियासै बिसिदो न' फाथिना होदों आङो माबायदि खावलाय बिसिग्रा बियो नायनि आङो माथो अननायखौथ' अननाय बायदि मोनसोबाय थादों आखाइ होदावाखैथ' बेनिखायनो खर' बारखोनो नागिरदों रावनिबो खर' बारखोनो सानाखै आङो नोंनि खर' बारखोनानै मा मोनगोन आंलाय आंनि फिसा आं बुदों माथो जाखो नों थगायामोनबा दिनै आं फिसाखौ आं आखाइबो होनाय नङामोन नोंनिनो गोरोन्थि आंनिसो फिसा बियो नोंनि फिसा नङा नोंनि फिसा नङा बुंदों आंनिसो फिसा नोंनि फिसा नङा बियो आंनिसो फिसा आंसो जोनोम होदों नोंलाय जोनोमल'सो होदों फिसाखौसो दोनदों फिसाखौ आंसो दोनदों आंनि फिसा नोंनि फिसा जानो हाया बियो नोंलाय दोनग्राल'सो लाखिग्रा गैयाबा बहा दोनगौबा नोङो आंसो आसला आंसो लाखिदों आंसो जोनोम होदों नोंनि उदैयाव थादों ना आंनि उदैयाव थादों बुंलाय सोरनि उदैयाव थानानै बे फिसाया गनाय आंनि उदैयाव थानानै आंसो जोनोम होदों आंनिसो फिसा बियो आंनि फिसानि सिगाङाव मुंबो दा बुंखा नोङो मिथिखा सोरांस्रि उल्था नङा बुंखादों आङो आंनिसो फिसा आंनि फिसानि मोदोमा आरो दिनैनिफ्राय आखाइ होदोंना खोनाबावथों नोंनि फिसाखौ बिसि जोबगोन आं नोंनि फिसाना आंनि फिसा नायबाय था आंबो खारगोन आंनि फिसाखौबो लानानै खारगोन आङो आंनि फिसाया ओरैबाबो फिसाखौ बारा नागिरखाया बिमाखौसो नागिरखायो बिमाजोंसो थाखागोन आंनि फिसाया खार बहा खारो फिसाखौ लांनो मोना बुंखादों आङो नों बहा खारो आपत्ति गैया आंनि फिसाखौल' गालांखा जल्दि दुकाननि फैसाफोरा हर आंनो जल्दि बुंखादों आङो दुकाननि फैसाफोरा आंनो हर खिबो नाजाफै आंनि खिनानै होनां ब्रुनो नोंजों नांलायबाय थास्लायस्लाय सैमा फाग्लि फालाजों अरलायहैनायानो साबसिन जागोन आं सानाव सानसे दुकानाव थानानै उदै बुंखाबाय दा थार फैनोबो नाङा नों दिनै न' सिङाव हाबनोबो नाङा उन्दुफैनोबो नाङा जोंजों जाफैनोबो नाङा बे न'आव आंनि फिसाजोनि आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जा नोङो हिनजावालाय आंजों दिनै मानो नांलायखो आंजोंथ' माब्लाबाबो नांलायफेराखैमोन बे हिनजावा
ना फिसाजोआसो माबा माबि खोन्थाना फैबाय बेनिखायनो आंजों दिनै नांलायबाय आंनि हिन्जावा आयै आंनि लोखि दोरबिखौ नङाफ्रामा ओरैनो आखाइ होफ्लांबाय आं इसा सना आइ सना आयै जिउ सना फिथर आंनि फिसा नोंखौ ओरैनो बुफ्लांबाय आं फिसा आयै सि मिसा मिसि ओरैनो बुबाय आं आइ नोंखौ आयै सना मानो बुफ्लांखो दे आङो एसेबां हामा बुबाय आङो दासो बिराद हामा नांबाय दासो बिराद अनखांनाय मोनबाय आं गथ' फिसाखौ आइ सना उन्दु आइ सना उन्दु आं नोंखौ बुला आइ दिनै बे माब्लाबाबो बुथारला आङो आइ सना नोंनि नोम्फानि थाखायनो आं दिनै नोंखौ बुनो गोनां जाबाय आइ सना आंनि लोखि आंनि जिउ आंनि दोरबि मामा सना नों आंखौ नायनांगोन दे आंखौ फिसिनांगोन नोङो मामा नोंनो आंनि जिउ समफ्ल' उन्दु आइ उन्दु आं खामानि मावहैनोसै आइ सना अन्थाव बाथाव गथ'खौ ओरैनो आखाइ होबाय सि आइ सना मोदोम गोरलै खम साबाय बियो मोदोमफोरा उन्दु आइ उन्दु बेसेरा बुजानानै गाबै उन्दुलांबाय फिसाया नै मामा सनाया उन्दुनानै दङ माथो फिसाजोनोथ' आङो फैसा होगोन होननानै बुंनानै लादोंमोन आखायाव थाइसे फैसा गैया मा खालामबावगोन आं दायो फिसा नोंखौ इसा नै बाबा दङ सना बाबा नाङा मामा नांगौ मामासो नांगौ मामा आया माथो बिमाखौल' नागिरमारोलै मामा फै सना फै आं बामनि फैदो हासुहैनोसै फैदो नों दा बिसिनाव हासुगोन फैदो मामा फै मामा बाबा दंखायो दा बाबाजों थाङो नै मामा न'जोंसो थागोन ओइ नोंनि फिसा दा बुरखायद' हनै मानोथो बिफाजोंनो थाजायाखै मानोथो बिफा नागिराखै नोंनि फिसाबालाय नोंलाय मानोथो फैदों नों फैयाबाथ' आंनि फिसाया आंजों थागौमोन दा थां नोङो आंजों थाया बायदि मोनदों नामा आंनि फिसाखौ थायोबालाय मानोथो बिफा थासेयावबो बिमाखौसो नागिरदों फै मामा फै आंजों फै सना फै नाङा न'जों थाङा मामि बामफै बुरखायदो फिसाजोआ लादो हनै नायनि सोरनि फिसा नोंनि ना आंनि सोरखौ नागिरो फिसाजोआ होमबासो जागोन दा खोथाया आया फिसाजोबो माथो बिमाखौल' नागिरमारगौलै बिफाखौ नांस'आनो माथो नोंखौ दहाय मामाया बुदों होनलाय मामा हो सना नोंखौ मामाया बुदों ना मामिया बुयो आरो मामिखौनो नागिरबावदों नोङो मामाया आंखौ बुदों औ मामाया बुयो बेनिखायनो मामाजों थानो नाङा उन्दुनानै सिखारबाथाय बाबाखौसो नागिरनांगौ मामाया बुयो हो नों आंखौ बुगोन ना बुआ आं नोंखौ बुवा मामा आं नोंखौ बुवा मामायासो गाज्रि बाबाया मोजां मामा आं नोंखौ बुवा बाबा नों आंनो फैसा होगोन होननाया हरदो बाबा मामा उन्दै मानसिया फैसा लायाथ' फैसा लानो हामा फैसा लाबा लेखा फरायनो हाया जायो मामा नों दायो उन्दै दङ ना फैसा लाया दे सना दै नों सिख्ला गिदिर जाग्रो आं नोंनो बेगाव बुरजा फैसा होगोन दे सना दे मामायासो मोजां नों गाज्रिसो नों थगायो फैसा होगोन होननानैबो होआ नों थगायो मामायासो मोजां मामाजों थांगोन आया फिसायाबो माथो बिमाखौ नागिरमारोलै माथो हिनजाव फिसाफोरा बिफाजों गोमोन जायो होनलाय आंनि फिसायालाय माबायदिब्रा मा दिन सफैखो आंनि गावनि न'खरखौ गारनानै हिनजावनि न'आवसो थाफैलायनाय माथो बिमा बिफानि सेराव थायाब्ला बिमा बिफानि मोखां नुवाब्ला गोसोखौनो गोजोना मोनो माथो गोथौ हाखराव गोलैना थानाय बायदिसो मोनो माथो अलम्बार खामानि दं होननायालाय माखौथो गोजौ नायदावना सानहाबबाय थाखो मा जादों जोमै जोब्बाय खामानिया जोब्बाय ओइ कम्पिउटारावसो एसे खामानि दङमोन ओइ अलम्बार माबोरै मोनदों जाहानियाव थाफैनानै थानोथ' आरो मा होनो
जेरावबाबो थाखानांगोन दिनफोरखौथ' बारहोखानांगोन सानसे सानसे कम्पिउटारावनो खामानि मावबाय थानो गोनां जादोंना बेनिखायनो दिनफोरा माला थांदों माला सान हाबदों माला फुं जादों बांद्राय गम मोनाखै आंना अलंबार मा एसे सान्थि मोनखादों नोरगनिफ्राय सोरगोआव बिरनानै फैनाय बायदि मोनलायदों आं गावखौनो मानोलाय नोंथ' बबेबा गोदान जायगायाव थाङाखै न'आवसो दंफैयो औ न'आव थाफैनायखायनोथ' सोरगोआव दंफैयो बायदि मोनदों दा आङो अबेसे मोनखागोन हिनजावफ्राथ' आरो गावनि न'आव थांनो मोनोबाथ' आरो दुगिया बारा जाखायो नङा होनबा खोनासंना अलंबार आंना गोसो बायदि जानो मोनदों उन्दु उन्दु थानो मोनदों जिराय जिराय मबाइलाव गेम गेलेनो मोनदों आयु मावा दाङा आइनि संनाय खुरनायखौनो जायै जायै सानफोरा माला थांदों बावगोमालायदों गोदान जिउ मोननाय बायदि मोनदों नामा हा होजोंबोलाय माथो खस्थ'खाय होजोंबोसो बेनोखा माथो नङा होजों बेबायदि नङा हाबा जानानै होजों इसिबां खस्थ' मोनहैदों आङो 12टा बाजिसिम सान्दुं गोसायाव दैहु लायै लायै मोसौनो दैहै बोरमानो दैहै ओंखाम गेसाव मोनांब्रुं अमानो आदार है नुबाय जोंनि न'आव जेबो खामानियानो गैया उन्दु जा बेल' होजोंथ' आयै फुंनि जानाय लोंनाय थुरसि लथा आरो सानजौफुनि आरो हरनि आयु मेंग्लिजोबलायखायोमोन जोमै बेथ' जाखागोन सिख्ला समा बिमा बिफानियालाय आराम मोनखागोन हाबा जाबाय जिहेतु बिहामजो जाबाय न'खरनि खामानिफोरखौथ' मावखानांगोन ना अलंबार जाबाय दे अलंबार ओमफ्राय थ' जोंहा एटिएम आव थांनोसै मानो एटिएम आवलाय मा खालामहैनो आरो एटिएम आवलाय मानोथो थाङो बुजिदों मिथिदों एटिएम आव मानो थाङो नाथाय फैसाखौलाय मानोथो नांगौ मा खामानियाव बाहायनो बेखौसो सोंदों आङो अलंबार न'आव थानाय टाइमावनो आंखौ मा बुंदोंमोन आंनि गासै थाखा फैसा एटिएम गासैबो नोंनिनो जाजोब्बाय होननाया दिनैलाय आरो मानो नांगौ मा खालामनो होननानै मानो सोंलायखो खोथाखौनो बुजिनो नागिरा आं बुंदों फैसाखौ दिरुननानै मा खालामनो मा खामानियाव बाहायनो बेखौसो सोंदों दा मा खालामनो आरो नोंबोथ' सानसे मालाबा अफिसाव थाङो मालाबा न'आव थाबाबो सानसे नों कम्पिउटारावनो खामानि मावो आइयाबो हारसिं हनै आंबो हारसिं जेबो खामानि गैया मबाइलाव टाइम पास खालामनोबाबो बेसे खालामनो सानसे खर'सो सानाय मोनलायलायो बेनिखायनो सानदों मोसौ गाय मासे बायनोसै मालाय आइया नायगोन जोथोन लागोन बोसोरे फिसाबो मोनबाय थागोन गाइखेरबो मोनलोंबाय थागोन ना मा होनो जोमै मोसौखौलाय मानो बायनो होजों न'आवनो दंखायो माथो मोसौ आरो बेसे मोसौ फिसिनो होजों न'आव माने होजों न'नि मोसौखौलाय जोंनोलाय मानो जोंनि संसाराथ' बेयावनो जासिगोन ना नोंथ' आंथ' बेयावनो थासिगोन ना एबारनिफ्राय जोंहा बेयाव जोंनि आरजिनानै लानोसै आरो बेयाव थानो माने जोंथ' बेयाव बारा गोबाव थायाना साननै सानथामनि थाखायल'सो आलासि जोङो मा अलंबार बिदिब्लानो जाहानाव गोरजिया थानो होननानै फैयाखै होनबा गोरजिया आं गोरजिया थानो फैयाखैथ' बेयाव साननैसो नोंजों थाफैथ'दोंसो होमब्लालाय मानोथो फैखो मानोथो दंफैयो थांफिनदो दाबो बा इसेबां बिदि बिगा बुंनो हाबायना नों आंखौहाय औ आइया आरो नोंखौ बेयाव थाफैबाय अराय समनि थाखाय होननानै बेसेबां खुसि जादों मिथिगौ नों आरो हनै बुजिनोनो नाजाया बिखुनजोनि गोसोखौ इसेबो नोंसोर आंजों रायलायाफ्रा मा बिमा फिसा सानैजों रायलायनानै गोसो सिङाव सानखोमाना थाबाय थाब्ला आं बोरै मिथिनो आंनावथ' संस्ल' नांगौ ओरैनो गोसोआव नोंसोरो रजानानै लाबाय दङ होमबा आंखौ नोंसोर अराय समनि थाखाय बेयाव थासिगोन होननानै औ माथोखाय नोंनोलाय आरो माथो सोंबावनांगौ नोंनोथ' बुंखादों दा नों जेराव थायो आं बेयावनो थानोसै अराय समनिब्लाबो होननानै बेनिखायनो जों साननानै लाबाय आंनि आइनि साननाया गासैबो ओरैनोसो फैमार जायो मालाबाबो जाफुंहोनो हाया आइनि गोसोनि साननाय हास्थायनायफोरखौहाय आइया मिथिगौना फिसौनि मोखां नुगोन होननानै बेसेबां मिजिं थिना दंबाय थायोमोन बुरैया बेसेबां आसा खालामनानै दङ फिसौ मोनगोन होननानै गैया बेखौबोथ' नोङो होनो हानाय नंला बेनि दिखारावनो आइया गोसोआ बायग्लिनानै दङ बेनि गेजेरावनो आइखौ आङो बुंबाय अलंबारा जाहोनावनो अराय समनि थाखाय थाफैसिगोन बेखौ खोनानानै आइया जोबोद खुसि आरो गैया दाबो बेबो जाफुंनाय नंला आइनि गोसोखौ आरो दुखु होबावनाय जासिगोन आंनि आइनि साननाय थांखिफोरा गासिबो फैमाल गोजासो बिजामादै फिसाजो दं होननानै आइखौ जेबो खुसि खालामहोनो हाला नामा होमबा नोङो आइया बुरैबाय थान्दा बोथोर सफैबाय हनै बोथोरफ्राबो जोबोद थान्दानि सायाव थान्दा जालांगासिनो हौवा मानसि गैया दै गुदुं मालाबा नांगौ जायो बनफोरखौ मालाबा अर सायनो नांगौ जायो बेफोरखौ सोर मावना होगोन बेनिखायनो आइया सानदों नोंखौ दे बिजामादै थाफैबाय बनफोरखौ मालाबा सिनना होनो अर सायबायबायनो होननानै एसेबां आसा खालामनानै दङ नाथाय गैया बे खोथाखौ आं आइनो माब्रै खोन्थाबावगोन आइनि गोसोखौ आरो बेसेबां दुखु होनो
अलम्बार न'खराव सासेसो हौवा मानसि थाथारनांगौ मिथिगौना जोंहाथ' हनै न'खराव रावबो हौवा मानसियानो गैया हौवा मानसि गैयाब्ला मानसिफोरा गोबां नारसिननो गोरलै जायो आरो गोबां मानसिफ्रानो गाज्रि नोजोरजों नायो बेनिखायनो अलम्बार नों अराय समनि थाखाय जोंहानावनो थादोना आं बेयाव थागोन आंनि आइ आफायालाय होजोंनि आइ आफाखौलाय मानोथो सिन्था खालामदों होजोंनिया मालाय देरहाया नायगोन आरो उफ साननानै मोनला आङो जेबो दे नों मा सानो मा साना सानदो मोजाङैनो